गामसाया बोरो बाबानिया? औ। बा बाबानो गोदान लाबायनो। बाबानालाय हामखायो। बाबाना हामखायो। बे बाबानि। बाबाना। ओमफ्राय लोगोफोर, आंना भिडिअआ साननैनि जागोन आरोना। आङोहाय दिनैथ' मिरामिसखा नालाय, बेखायनो दालि संबाय, ओमफ्राय फुलकबिजों सयाबिनजों भाजा एवगोन आरोना लोगोफोर। नै फुलकबिखौबो दहाय आइया हानानै दोनखादों। ओमफ्राय दायो आं सयाबिनखौ एवना लाग्रोबाय, बेनि उनाव दायो फुलकबिखौ एवनोसै आरोना लोगोफोर। आंना भिडिअआ साननैनि आरोना लोगोफोर। ओमफ्राय थेख्लायनांगौलै, बिदिखौ थेख्लायनांगौ। नै बिथिंजाय हासबेन्डआ ओंखाम संदों आरोना। मोनबाय माबाखौ, बेखौ गाजों एवगोन, ओमफ्राय दालि संगोन। दहायनि दालिया गैलाना, आं दालिखौ एसेल' संदों। सं दे आं हो दानो माया हे आब'निसो बिथां आब'निसोमोन। मानो सिफायखो नोङो फिनिखौ? नै बिथिंजाय जोङो हाबानि लाइजामखौ जाबगासिनो आरोना। ओमफ्राय हासबेन्डआ आंना ओंखाम ओंख्रि संबाय आरोना, दालि संबाय। ओमफ्राय जों मैया गामियाव थांबा मानिमुनि खाना लाबोदोंमोन ना आइया फुख्रियाव, बेखौ आलुजों एवगोन आरोना लोगोफोर। बालथिंखौ हरजाया र', नै जिफोरा दंबावोसो, नैबाव जाबनांगौआ है डिस्टार्बथार न। बेखौनो ला नोङो, थां थां बि फरायबाय था, बि बि रोंबाय मादै अ इसो दा। आगरखौ नुला सिङाव आयु। अ आदै जायो, सिङाव सोनाया बिदिनो फिसा फिसा। थांथार दे हाबायाव नै जों दायो ओमफ्राय जाबगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय मामिया जा दुस्थ', ओरै थांलाय ओरै फैलाय। ओमफ्राय बाबाया जों बाबाया लालाय, ओमफ्राय हासबेन्डआ लालाय, मामि गिदिरा लालाय जागासिनो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय जोङो साथामजों जि डाइलग होयै होयै जाब्बाय आरोना लोगोफोर। लांदां होननायसो जाबाय, सोरबा नायबायलायनो नायसै आं खय थारिखआव होनबाय। आयु हाबाय, लांदांसो होनबायलायनो दाना। बे मोनसे, बे मोनसे, ओमफ्राय नैबे मोनसे, ओमफ्राय नैबे हाबानि स्टिक जाबाय। बे हाबानि स्टिक, बेखौ बेयाव सोबाय, ओमफ्राय नैबाव सोबाय जाबाय। मारै जादों सानैखौ हनै लावरें लावरें नुवाखै, उनथिंआव उन्दुलायदों। बेहाबो जि मोजां उन्दुदों हनै। मास्टार दंखायो बिबैया। ओमफ्राय लोगोफोर, एबाराव नेक्स्ट भिडिअ आरोना, बियो हांसो बेदरमोन। नै दायो आब' बिथिं हांसो बेदर एवगासिनो आरोना लोगोफोर। आं बारा संनाय खावनायखौ भिडिअ लाबाय थानो हायासै। नै दासो मोनहां मोनहाङाव एसे लाबाय आरोना लोगोफोर। आलासिफोरबो दं नालाय, ओमफ्राय बेयावनो ओंखाम ओंख्रि एसे संदों आरोना लोगोफोर। नै दायो हांसो बेदर संगासिनो, अमा बेदरा मोनखांबाय आरोना। मानो खाफाल हमस्रोलायखो? ओइ मा आयना? आयनायालाय? ए जोंजोबदे। ब्लार जादों। माया मा नांथादों होनदो? ओइ गाजर नांथादों। बेलाय गाजर बिट नांथाबाबो होनना सोबावब्रा मारैबासो। खोमालैनो मा समायना बुस्थुफोरखौनो मबाइलावसो मोजां नुबावाखै। मालाय? र' हाबानि लाइजाम माबादों आरो। मोजां जादों स्राय स्रायनो। मैया जा खनदों नोंस्रा दिनै खनदोलाय। मैया दोखो सिं साजोबखादों जोङो। ओइनो बैयाव दोनजोबदों। ओमफ्राय जोंहा मारै बानायामोनलाय बाबा मैया सानाव बेखौ थननाया थननो रोङा जायाखैमोनब्रा। ओमफ्राय उनाव एसे बानाय बानाय अ ओइखौ नों दानि सानैखौ गेजेरावसो होनना बुंलायबावदोंमोन जोंहा। बिसोर मोननैल'खासै ना बाबा? बिसोर मोननैल'सै ना? अ बे सोखांनाय दा? ओइ बे ओइ ओइ बेबो सोखांजोबनाय। थवा मोनसे। स' लोगोफोर दायो जाखांजोब्बाय जोङो, आलासिफोरबो दंमोन। ओमफ्राय आलासिफोराबो थांबाय, जोंहा बिबोनाङा न'आव फैबाय आरो दिनै। ओमफ्राय बिबोनांखौ दोनबोनाय आलासिफोर दंमोन आरो, ओमफ्राय बिसोरबो दायो थांजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंना भिडिअआ मैयानि ससे दिनैनि ससे जाबाय आरोना लोगोफोर। मैया भिडिअखौबो आं फोजोबनो हायासै, ओमफ्राय दिनैबो बारा भिडिअ लानो हायासै, ओमफ्राय बेखायनो मोननैजों जमा खालामबाय आरोना आङो दिनै लोगोफोर। मोनसे लोगोफोर दायो हाबानि कार्डखौ जों मैया माखासे माबा खनखांखाबाय। ओमफ्राय दायो बाबा आइ गामिनि बाबामोन दंमोन आरो, बिसोर खनबाय थादों आरोना। गामसाया बोरो बाबानिया? बा बाबानो गोदान लाबायनोहाय। बा बाबाया मालाय आर'नाइ गस्ला गोदान मोनदोंलै। देलाय बाबा नायलाय बोरो बहा? आयो जि मोजां। नाय आयो बाबाखौ बिराद समायना नुसिगोन गुफुरजों आर'नाइ गामसा। नै बेयो गस्ला। बोरो मोनसेया मा कालारनि? बेयो बाबानि। ओमफ्राय आर'नाइ गाम बे बाबानि मोजां नुदों नै। ओमफ्राय बे आर'नाइ गामसा। बहा बाबानिया मा कालार? आयो इना एखे कालारा बाबानिया एखे ना कालारा? दे बाबा गाननायनो। लाजिनाङालै मोजां नुदों बेया बाबानि। बेसे लायानो आयै? बेसे लायानो गस्लाया? गांसेयावनो 700। आयौ मा जाखो? माबा मोनदोंमोन 500। ओइ नै आटाया मेथाइ लाबोलायबाय दे हनै हरनो। अ मोजांथ' बेबो हामगोन ना? मोजां नुबाय नै माल बाबाया। अ नायथारनोलै बाबा आइया गानना होथारदोलै बाबा। बाबानालाय हामखायो, बाबाना हामखायो। बे बाबानि बाबाना मोजां मोजां नुदों दा? वा साइस नुबाय दा एलाय। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बाय बाय।